खुलुमबाय नोंथांमोनखौ गिबियावनो बयखौबो बड' जब निउसआव बरायना लाग्रोनाय जाबाय आरो दिनै नैबे मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बयखौबो बरायना लाग्रोबाय। जोंहा इन्डियान नेभिनिफ्राय साख्रि ओंखारना फैदों सेलर साख्रिनि थाखाय। दा बेहाय जोंहा साख्रिनि भेकेन्सिया 300निबो बारा दङ। जुदि नोंथांमोना मेट्रिकखौ पास जानो हाबायबा एप्लाइ खालामनो हागोन आरो बेजों लोगोसेनो जायफोर बिथांमोना दायो हायार सेकेन्डारि एग्जामखौ पास जानो हाबायबा बिथांमोनाबो बे इन्डियान नेभिनिफ्राय फैनाय साख्रिखौ एप्लाइ खालामनो हागोन अनलाइनै। दा बेनिखायनो भिडिअखौ जोबजासिम नाय। जुदि नोंथांमोना इन्डियान नेभिनि बे साख्रिखौ एप्लाइ खालामनोबा नोंथांमोननि सेलेक्सन प्रसेसआ माबोरै जागोन आरो बेजों लोगोसे माबोरै एप्लाइ खालामनांगौ मा डकुमेन्ट्स होनांगोन आं बेखौ नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरगोन। दा बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय आरो नोंथांमोना बेबायदिनो साख्रिनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला, जाहाथे सानफ्रामबो साख्रिनि आपडेटखौ नोंथांमोना मोनबाय थानो हागोन। दा बेहाय बुंखादों नै इन्डियान नेभिनि साख्रि बियो। दा रिक्रुटमेन्ट नटिफिकेसना जोंहा बारा दाख्लैबावसो ओंखारना फैदों बियो, नाथायबा दासिमबो एप्लाइ अनलाइना स्टार्ट जायाखै। एप्लाइ अनलाइना जोंहा 29 अक्ट'बरनिफ्रायसो बे एप्लाइ अनलाइना स्टार्ट जागोन। ओमफ्राय साख्रिनि भेकेन्सिया बेहाय एप्रक्सिमेटलि 300 एबा 300निबो बियो बारा जागोन। नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो हागोन। दा बिनिफ्राय आं गाहायाव फैनानै खोन्थानोसै सेलर फर मेट्रिक रिक्रुइट। बे जाबाय जोंहा नेम अफ द पस्ट, साख्रिनि नामा बेयो। ओमफ्राय सेलारिखौ बेसेबां मोननो हागोन बे सेलर फर मेट्रिक रिक्रुइट साख्रिनि थाखाय बेसेबां सेलारि मोननो हागोन बेखौ आं नोंथांमोननो खोन्थानि। दा बेहाय बुंदों आरो दुरिं पिरियड ट्रेनिं जानाय समाव नोंथांमोना सेलारिखौ बेसेबां मोनगोननो 14,000निफ्राय 600 मोनगोन होनना बे बुंदों। जेब्ला नोंथांमोना बे ट्रेनिंआ कमप्लिट जायो अब्ला ट्रेनिं जोबखांनायनि उनाव नोंथांमोननि सेलारिया 21,700निफ्राय जागायनानै 69,100सिम जागोन। अब्ला नोंथांमोना जेब्ला ट्रेनिं जाबाय थायो अब्लाबो नोंथांमोना 14,600खौ मोनखागोन। जेब्ला नोंथांमोननि बे ट्रेनिंआ कमप्लिट जायो जोबो अब्ला नोंथांमोननि सेलारिया 21,000निफ्राय स्टार्ट जागोन होनना बे बुंदों। ओमफ्राय प्रम'सन मोनलांनानै 61,100सिम जाहैगोननो। आरो बेजों लोगोसे माखासे एलवेन्सफोर दङ नोंथांमोना नायनो हागोन। MSP हिसाबै बेसेबां मोननो हागोननो 5,200खौ मास मोनसेयाव मोननो हागोननो आरो माखासे एलवेन्सफोर थाफागोन बेखौ बेहाय बुंदों। दा बेहाय बैसोनि खोथा दङ दे लोगोफोर। दा बेहाय बैसोआ नोंथांमोननिया बे साख्रिखौ एप्लाइ खालामनोबा नोंथांमोना 2002 एप्रिल 1निफ्राय 2005 नैबे बुंदों सेप्तेम्बर मासनि 30 बे मासनि बोसोरनि गेजेराव नोंथांमोननि जोनोमा जानाय जानांगोन। जुदि नोंथांमोना 2001आव जोनोम जानायबाबो एप्लाइ खालामनो हानाय नङा। जुदि नोंथांमोना 2000 बे जानुवारि फेब्रुवारि मार्च बेहाय जोनोम जाबाबो एप्लाइ खालामनो हानाय नङा। नोंथांमोना 2002 एप्रिलनि 1निफ्राय 2005निफ्राय सेप्तेम्बरनि 30नि गेजेराव नोंथांमोननि जोनोमा जानांगोन बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय। दा बे जाबाय बैसोनि बेलायाव। दा बिनिफ्राय नैबे बुंदों फरायनाया बेसेबां नांगोन। मात्र नोंथांमोना मेट्रिक पास जाबानो एप्लाइ खालामनो हागोन बे साख्रिनि थाखाय। बेहाय आरो जेबो नोंथांमोना कम्पिउटार सार्टिफिकेट बेफोरबायदि स्पर्ट्सनि जेबो सार्टिफिकेट बे होनांगौनि गोनांथि गैया। नोंथांमोना बेखौ मेट्रिक पास जाबानो हागोन एप्लाइ खालामनो। दा एप्लाइ खालामनो थाखाय नोंथांमोना नैबे अफिसियेल वेबसाइटआव होनाय दङ। बे अफिसियेल वेबसाइटआव थांनानै नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो नांगोन होननानै बेहाय बुंदों। दा बिनिफ्रायथ' होनखाबायानोसै आङो जोंहा एप्लाइनि अनलाइना 29 अक्ट'बरनिफ्रायसो स्टार्ट जागोन। दा जोंहा बे एप्लाइ अनलाइना सोलिथ'वाखै। दा बिनिफ्राय बेहाय बुंदों आरो एप्लाइनि अनलाइन लास्ट डेटखौ 2 नभेम्बरसिम लानाय जादोंनो। दा नोंथांमोना बे 2 नभेम्बरनि गेजेरावनो एप्लाइ खालामनांगोन। समखौ बारा गोबाव होआखै नोंथांमोना नायनो हागोन। 29 अक्ट'बरनिफ्राय बे एप्लाइ अनलाइना स्टार्ट जाबाय। बिनिफ्राय जोंहा लास्ट डेटआ 2 नभेम्बर खालिनो जोबहैगोन। दा बेनिखायनो बे सानब्रैसो समाव नोंथांमोना एप्लाइ खालामनांगोन। दा बिनिफ्राय नोंथांमोना बे अफिसियेल एडभार्टाइजमेन्टखौ नायनो थाखाय बे थांनानै नायहैबानो जाबाय। क्लिक हियार एडभार्टाइजमेन्ट डिटेल्स, क्लिक हियार बे थांनानै नोंथांमोना बयबो बे एडभार्टाइजमेन्टखौ नायहै। बेहाय माखासे डिटेल्सै होबावदों नोंथांमोना बेखौ मोजाङै फरायनानै नायहैनो हागोन। बिनिफ्राय अफिसियेल वेबसाइटबो होदों। बे अफिसियेल वेबसाइटआव थांनानैबो डिटेल्सखौ बिजिरहैबाय थानो हागोन। आसा खालामो नोंथांमोना बयबो जेब्ला 29 अक्ट'बरा फैयो अब्ला नोंथांमोना एप्लाइ खालामगोन होननानै आं सानो, आसा खालामो। आरो बेजों लोगोसे दा नोंथांमोनाथ' एप्लाइखौ खालामनो हाथ'वा नेदो। ओमफ्राय टाइमाथ' खमथार नालाय नोंथांमोना 2 नभेम्बरनि सिगांनो एप्लाइ खालामनो नांगोन। ओमफ्राय दा बेहाय साख्रिनि भेकेन्सियाबो 300निबो बारा जागोन। बे एप्रक्सिमेटलि आरो बाराबो जानो हागौ खमबो जानो हागौ। बेहाय बुंदों नटिफिकेसनखौ नोंथांमोना एसे फरायदो। ओमफ्राय बैसोखौबो एसे गावबा गावनिखौ मोजाङै नायदो। नोंथांमोननि बैसोआ एलिजिबोल नंगौना नङा बेखौ नायबानो जाबाय। आसा खालामो भिडिअखौ नोंथांमोना मोजां मोनदों होननानै। बेबादिनो साख्रिनि आपडेट मोननो थाखाय नोंथांमोना बयबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। ओमफ्राय माबाफोर सोंनांगौ दङबा नोंथांमोना भिडिअनि कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामबानो जाबाय आरो भिडिअखौ नोंथांमोना बयनिबो लोगोफोरनो शेयार खालामबानो जाबाय। गोजोन्थों।